सोलिगासिनो सार नोंथाङा सासे चेयारमेन मा बुंनो सानो सार आरो माबायदि प्रक्रियायाव सोलिदों खुलुमबाय जोंनि मानगोनां मिडिया बन्धु नोंथांमोन दिनै जिहेतु जोङो नैथि खलबनि टेन्डार थांनाय माने 24 तारिखआवहाय माने जि माने टेन्डारा 50,000निबो सिङाव बियो माने ब्लक लेभेलाव जाबाय आरो दिनै 50,000नि सायाव जेब्ला एमाउन्ट दं बियो दिनै सोलिबाय थादों हिसाबै जिखिनि जालांनाय रिपर्ट बे हिसाबै माने 50,000नि सिङाव जालांनाय जिखिनि ब्लक लेभेलाव जानाय बे टेन्डारा मोजाङै मोजां जालांदों दाख्लै 24 तारिखआव आरो दिनैबो जों जिथु नुदों जिहेतु मोजाङैनो जालांगोन होननानै आसा खालामदों जे माने डिसिप्लिन भाबै जिहेतु जों उद्बोधन खालामना होबाय हिसाबै मोजांखौ होनना बुंनांगोन जोंनि मार्केट सेटेलमेन्टखौ जोङो 30 तारिखनि होननानै सानदों এটি বিশেষ ঘটনা আমাৰ এই ৰাস্তাৰ সাইডত কিছুমানে হয়তো গাড়ীবিলাক ঠিকমতে ৰখা নাই হয়তো ৰাস্তাৰ মানে ৰাস্তাও পাইছে গাড়ী ৰখাৰ কাৰণে সেইকাৰণে গাড়ীবিলাক নিজৰ নিজৰ গাড়ীটো অলপ মানে ভালকৈ ৰাখিলে অনুৰোধ কৰা হ'ল অলপ ট্ৰাফিকৰ প্ৰব্লেম হৈছে তাতে আমাৰ পুলিচৰ ফালৰ পৰা জনাইছে কাৰোবাৰ যদি গাড়ী এনেকুৱা আনডিচিপ্লিনত আছে এইটো গাড়ীটো ডিচিপ্লিন হিচাপে ৰাখিবলৈ অনুৰোধ জনোৱা হ'ল ধন্যবাদ मेसेंनि बाथ्रायाथ' बयबो आबाद थिलियाव थाङो बेखिनियाव मोनसे फोसावनाय जाय जाय बिथांमोना लामायाव गारिखौ गारबोदों बिथांमोना गावबागाव गारिखौ एसे लामानि साइडआव मोजाङै लाखिनांगौ जोंहा लामाया जाम जादों मोनसेखौ खावलायनाय जाहाथे जाय बिथांमोना लामायाव गारिखौ गारबोदों एसे जोङो माने নিজৰ গোনাं जायो ব্লকৰ যিটো বাকচ আছে সেই বাকচতে আপোনালোকে টেন্ডাৰটো দিব দিউনা होनांगौ बेखौ माने আৰু যিসকলে টেন্ডাৰ মাৰিছে তেওঁলোকক অনুৰোধ কৰিছো আপোনালোকে যাতে আমাৰ গেটৰ বাহিৰত মানে টেন্ডাৰ বাহিৰত থাকে ini settlementnya apa saja আমাৰ ইয়াৰ ini settlementnya apa saja kenapa lagi ভিতৰত যাতে ভিৰ নকৰে তাৰ বাবে অনুৰোধ জনোৱা হ'ল गेजेराव दानि जोङो दा যিসকলে টেন্ডাৰ দিছে তেওঁলোকে যাতে আমাৰ পেণ্ডেলৰ ओरैनो आं साननाय जादों 30 तारिखनि गेजेराव खालामगोन होननानै आरोखि जुदि माबाफोर उसुबिदा जायोबा जोङो हयथ' माबा जागोन आरोखि एसे आवगायनोबो हागोन खिन्थु 30 तारिखनि बारा आरो धन्यबाद सार ओरैनो बे रेभिनिउआ बेसेबां फैया मार्केट ओरैनोथ' जोङो आंनि टाइम हिसाबै मोनसेल'सो टाइम थांबाय थांनाय बाराव जोंनिया माने 2 कोटि 80 लाख थाखा बेबायदि फैदोंमोन एबाराव जोंहा दिनैनि टेन्डार होनाय हाबाफारि एसे बारा जायो 2 बाजियावसो जोङो माने जोबगोन बेनिखायनो जाय जाय बिथांमोना टेन्डारखौ सोखांबाय एबाराव जोङो थांनाय बोसोराव जि रेट होदोंमोन बाहेरायाव दानसे टेन्डारखौ होनाय जादों गायसननो खावलायबाय हेल' बिटिआरआव सारा बिटिआर ओनसोलाव 2022-23नि जितु फाइनान्सियेल इयार बे फाइनान्सियेल इयाराव जितु आगोलनि 21-22नि जितु फाइनान्सियेल जि टेन्डार होदोंमोन बे अलरेडि जोब्बाय बेनिखायनो दिनैहाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि डिसिसन मथे 2022-23नि जितु टेन्डार प्रसेस बे टेन्डार प्रसेसा दिनै शान्ति भाबै जागासिनो दङ गासै बिटिसिआव 30टा ब्लक दङ आनिफ्राय 335टा बाजार दङ फिसा फिसा बाजारखौ जोङो ब्लक लेभेलावनो टेन्डार होखांजोब्बाय शान्ति भाबै बारखांजोब्बाय दा जोंहा 50,000नि जिफोर गोजौआव बाजारफोर दङ दिनै बेयाव जोंनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव टेन्डारा जागासिनो दं आं मिजिं थिदों बे टेन्डाराबो खुनु दावराव दावसि जायालासिनो शान्ति हिसाबै बारलांगोन आरो बे टेन्डारनि जिथु रेभिनिउ फैगोन बे रेभिनिउजोंनो जों सारा बिटिआर ओनसोलनि जों मोजां मोजां खामानियाव जों बाहायनो हागोन औ बेयाव जोंहा जितु 50,000नि जितु बेसेबां बारा टेन्डार बुथावथाव जायगाफोर दङ माखासे रेट खाखानाय दं बे बेसेबां रेटनि गोजौनि बाजारफोरनिसो टेन्डारा दिनै जादों मोसौ बाजारबो दङ आरो माने दैलि बाजारबो दङ उइकलि बाजार